लोगोफोर गुड मर्निं नोंसोरालाय मा खबर आंहा बिराद मोजां आंहा हले बिराद मोजां लोगोफोर नै आंहा नै आं नोंसोरनो सिनाखि होआखै माने नैबे राजा आंनि राजा बेनि ने राजा बे आंनि राजानि हाय होन राजा हाय नै नोंसोर राजाखौ मारै नुदों नै कमेन्ट हो राजाखौ माबायदि नांदों नोंसोर नै किउट इमोजि हरबिनो नै किउट होननानै हर कमेन्ट नै आरो राजाखौ लाइक खालामना हो ने माबायदि नांदों नोंसोर राजाखौ नै आं ओंखाम जाबाय होन बयलादों आं ओंखाम जाबाय नोंसोरलाय ओंखाम जाबायना जायाखै होन आं बयलादों ओंखाम जाबाय नोंसोर जाबायना जायाखै होन ने राजा बेनि नामा राजा उन्दुनो ओंखारबाय बियो उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबाय बियो माने उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबाय नै दे उन्दुदो दे राजा kamu sedang, hah? Mak aku mana tapi beda biang tuh nih. Ang dan happy tay nih.
Begini begal menbelai mahani ba. Nang ragen. Gar. Gar. Raja. Gar deh, gar. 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 Sana nga. Gar be, gar bagila. Sana lang mila. Jaya mila su. Kering gila betul dong.